मावदों जोंथ' नुदों कलेज माबा खुलिना होदों स्कुल खुलिना होदों लामा दालां मोजां मावना होदों पाब्लिकआ बेनि थाखाय बेखौ मोजां मोनो आरो जों मोजां मोनो। जों सेउलि महिलारिखौनो बांसिन मोजां मोनो जों बेनोनो सापर्टखौ होगोन जों बेनोनो भटखौ होगोन आरो जाहाथे देरहायो रायजोनि मोजां खामानि मावगोन होननानै जों सानो बेनि थाखाय होनाय जानोसै बेनो जेबो मावाखै जों मावनायखौनो नुखायाखै आरो बिथांखौ बिनि थाखाय जों बेनो भटखौ होनो सानला सेउलि महिलारिनो होनोसै जों मोनफा मोननै ग्रुपफ्रा मोनदों जोंनिफ्राय फ्राय मोनाखैनो बांसिनानो मोनाखै जेबो जिनिस मोनाखै ओहो मावदों जोंथ' नुदों कलेज माबा खुलिना होदों स्कुल खुलिना होदों लामा दालां मोजां मावना होदों पाब्लिकआ बेनि थाखाय बेखौ मोजां मोनो आरो जों मोजां मोनो सेउलि महिलारिनोनो जों भटखौ होगोन जों बेखौनो देरहा होहरगोन जों बिपिएफजोंनो आगोलनिफ्रायनो दंबाय थाखायो दाबो बेजोंनो थागोन। औ जों बेखौनो मोजां मोनखायो।